दिनै बाबाया 8टा बाजियाव आइया थाङो स्कुलाव आङो इसोरो थांनायनि थाखाय आं ओंखामखौ जगार होखानांगोन ओमफ्राय आंबोथ' मेङो दा आंनि मेंनायखौथ' रावबो नुवा सिं सादों आथिं सादों आंखौथ' नुवा थांलाय फैलाय खिन्थु बुहुत खामानि इयो आरो आं फुंनि सानजौफुनि मोनानि संना होबाय दं सङालासेथ' गुबुनाव बेरायना थाहैयाखैना ओमफ्राय मानसि नङा आरो आङो होननायखायनो खाथिखौ मोना नामा है जियानो जा आलौ सामब्राम संख्रि आलौ सान्था सारायदों आं गेलेबाय थानो बायो ओमफ्राय बाबाबोथ' संबाय दंना जायाखै ओमफ्राय बिखार जालांसै आङो मिथिबाय नांबो खायसा नांनांगौ गेस बायनानै बिखार जालांसै आङो मिथिबाय संसारखौ माने नोंल' जादो आं जायाखै आंल' जादो नों जायाखै बाय मान बायदि मोदोमदो मा बुस्थु एवदो इतना महक आ रहा है कहाँ से आ रहे हैं मिथुन के आ रहे हैं वाव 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 मानिमुनि बयलार बेदर रोंगोलै रोंगो बेदरखौ एसे गोथाव गोथाव एवना होबाय नों दिनै मोनजाबाल'हाय मा मोनजाबाल'लै मोनजाबाल' जायो नामा माने मोदोमनायानो न' गंसे एरिया मोदोम हैजोबदो मिथिगोना उथिनानै मोखां सुनानै हाथाय हुखांनानै थाव फोनखांनानै जेनेखवा मोदोम हैदो सालायाव खुदै गजोबदो मिथिगोना बा बिमान गोथाव एवदो नों दिनै बा मानि मुनियानो सातखायो लकेल मान मायो स्कुटि लाना खाहैनायनि मेहेनत स्कुटि लाना खाहैनायनि मेहेनत नामा जेनेखवा मोदोमदो माने खुदैयाव माबायाव सालायाव खुदै फैखाजोबदो एकदमबारे इमान खद जागोन दा जानायावसो मिथिसिगोन माबायदि जागोन नायबानो जाबाय बरिया जाखादो नै दे साखिनायनोसै हर आंनो हरदो साखिनायग्रोनि जालायबाय ओंखामजों जाखानो हागोन ना चकना तो बनता है दे वाव गोरलै मा दोननोबो जाखागोनला बरिया जाखागोन सानदों आङो मोदोमनाया जेनेखा मोदोमहैदोबा खुदै गजोबबायलै जादोब्रा दै एसे नांफिनदों नों लास्टाव दैखौ सारलाना होदोसो गोरानैनो एवदो गोखा दे गोखा एसे गोखा दं बिदि गोखा गोनांखौसो मोजां मोनो आङो रोंबाय गथ'आ रोंनायनिख्रुइ रोंसिनबाय रोंद्राय नंला गोरलैयाव गैला हाबा जानाया बुरिलांबाय सङै खावैनो बुरिलांबाय ओमफ्राय रोङा मा जानो ओमफ्राय डाइलगखौथ' बुंना बुरिनि सायाव बुरिनो लांगासिनोलै बेथे नोंलाय बिया सेंग्रानि सायाव सेंग्रा जादो आरो बाथ्राफोरखौ बोरैबा होननानै जा जानानै खामानिफोरा मावै थलबुरि आथुर जालायदो सं जानाया पिकास मोनगन इफोरबायदि हिनजाव फुंनि समावनो बेबायदि मानिमुनिजों बयलार अमा बेदरजों लाइ आलुदो अमा बेदर इदि संना होनाय मोनगन गुड जबनो मोनजाबा गुड जब नङाबा बोरैबा बुंबाय थायो मावा दाङा होननानै होनबाय थायो आंखौ लोगोफोर फुंनि जाखांलायबाय ओमफ्राय ना दा सानजौफुनि संबावलायबायसो आं नै गेसाव नालाय बांद्राय खस्थ' जाया आरो थेवब्लाबो माने बे संनायखौनो संफ्लेबाय थानांगो नालाय एसे बाखांखां मोनो आरो मा संनायखौनो संफ्लेबाय थानांगो होननानै माथो होनबावनो हाबा जाबाय जेला मावनांसिगोन दांनांसिगोन जालांनांसिगोन बिदिनो संसारखौ बाबाबो बुबाबो ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा होननो सानदों लोगोफोर गांगा थफाया दानिनो मानिमुनिजों बयलारजों जाखांनानै गामियाव बेरायहैबाय सेंग्रा लोगोफोरजों ओमफ्राय ना दासो मानसिया फैदो आरो मिसा मिसि मालायनि बन सिन खोन्दाखो दा सिनफैदो खोमा मानसिया बाबाया आरो माने बन सिनगासिनोखा ओमफ्राय बन सिननानै ओमफ्राय रुवाया एसे बुथुवा जादों नालाय ओमफ्राय आइनि बिमा लाहानि न'आव जोंहा गांगा थफानि बिमाय लाहानाव थांदो आरो रुवा लायनो होननानै ओमफ्राय दा मालायनि सिन खोन्दाखौ मिसा मिसि मावफैदो एदावहैनि र' ओइथिंजाबो सिननानै दोनदो नै खावसे
ओमफ्राय आरो इथिंजायबो सिनगासिनोमोन बाबाया ओमफ्राय दासो मालायनि सिन खोन्दाखौ अबेनिफ्राय फैनानै बार नांफैदोबा न'आव थानांगोन न'आव थानानै जे माबा मोनसे खामानि मावनांगौ इखो गियान गैया मा नोंलाय गामियावलाय मा मोनहैदोंमोन माला गामियाव थांखांलाय आ आइनो बोरै सिगाङाव थारदैनो नोंगो सिनदो थैबायलां न'आव दहायनिफ्राय सोर दं दे लासिं सिं लाजियाबो ना मालाय बाबाया एसे खस्थ' सिनजोब्बाय दासो मोनफैनानै अबेनिबा सिनफ्ला फैदो ए भगबानैनो बोरै सिखावनो फैदो मा सिगाङाव फैना आइरे आं न'आवनो दंब्रा न'आवनो आं न' सिबलाय खानसि सुलाय आरो सानसुफुनि संफिननो जालायबायसो आंहा सोरथो बन दानबाय दंमोन बाबायासो सिनदो ओमफ्राय दासो रुवा लायनो थांदों नुवाखै बिदिमोन द' दासो फैदोस' नोंलाय मोखौ ए लेगलाय नोंलाय गामियावसो थांदोस' दासो फैदोस' आंसो सिनखादोलै ओइ मा दहायनिफ्रायनो दानबाय दङ बाबायालाय दहाय दानजा ओमफ्राय आंहा मेगन गैया आइनो आंहा मेगन गैया नामा बाबिमान नामफानदों नै नाम फाननाय नङा बाब्रे आंहा मेगन गैया होमबा बिहावा बेथो सिनगासिनो मिथिगोन ना लाजिया नामा नोंलाय सिनदोथाय सिनदो मोजाङै सिनना थानांगौब्रा ओमफ्राय मानोथाय गामियाव दंबा दङ नोंसो आंखौ नोंसो आं सिगाङाव फैदो नोंखौलाय आंलाय बहत होनदो नोंलाय गामियावनो थांखादों सं दहायलाय जाखांनानैलाय लाजि गैयि जानायखौ बायो नायै बेदरै नागिरगोन ब्रो ए भगबान मा नाम गैयै रखम मोनबाय थादोलै आरो सिननानै था ओजोंहाय इयाव आगबारिबो नाङादो होनखादो मायाव मायाव नङा आरो सिनदो दा सिनदोथाय सिनदो मालायनि सायाव सिनदोबाबो दा इ ससेखिनिखौ सिनजोबथारदो मालायनि सायाव सिननो मा दहायनिफ्राय दे नोंनो बुं इखौ सोर सिननाय ओमफ्राय इखौ सोर सिननाय दे बाबाया सिनदोलाय इसोर भगबान नोंखौ आं सिनदोलै नोंलाय दासो फैदोसं बा आं नुवाखै आरो नोंखौ फैनायखौ बिदिनो लोगोफोरनै मावबाबो नाम गैया मावाबाबो नाम ओइ नोंजों बेस खालामफैयाखै आं नोंगोखौसो नोंगो होनदों आङो नुनायखौसो नुनाय बा दासो फैबायलै गामिनिफ्राय बा आं मिसाखौ होनो नामा मासि गाहाम नङा नोङो नै न' फिसादो न'से गाहाम बन थानानै इमान बायदिबा एसे गोबां बन थानानै खानसेबो माने बनखौनो लगायफेराथ' होनना मिथिगोना सिननायाथ' सिनगासिनो बनखौबो जाबनानै जाबख'नो हाला बेनिफ्राय माने बुस्थुआ मास मोनसेयानो थाङा दिनै थरायनो हाग्रायनि र' बुस्थुआ मास मोनसेयानो थाङा मिथिगोना इमान 20 दिन 25 दिन इफोरबायदिनि गेजेरावनो माने गेस टेंकि माने 20-25 दिन न'से गाहाम बन थानानै 20 दिन 25 दिननि मा बुंनो सानदों गेजेराव नोंलाय गेस टेंकि लाबबाय थानांगौबा गेसा जुदि मास मोनसेयानो थाङाबा बेलेगना मास मोनब्रै मोनबायालागै थाङोनो मालाय हो सङाबालाय थांबायानो थाखागोन नायलै गेसखौ आसलथे साहा फुदुंनायावल' बाहायनांगौ मिथिबाय मा न'से गाहाम बन दङ बनखौथ' नोङो लगायनानै ओंखाम ओंख्रि संनो हायो ओंखाम ओंख्रिखौ आंल' जाबाय दं नोंसो जायाखै उदैया गासिनावबो दंब्रा जानोलाय सोर संना होदो ओमफ्राय इनोल' घटनाया सोर एरबाय दं इनोल' गेस टेंकिखौ नोङो मोखाङाव दांना मोदोमाव दांना आंनाव मानो गेस टेंकिया मानि गारनो थाङा मास मोनसे हो आं गेसाव संबाय थादों नालाय थाङा बे बनखौलाय मानसि सिनदो आंहा देहा गैया आं मेङा बनखौ मानो सिनदों होमबा हो थागोन आरो गोजां बोथोरफोराव संगोन दैज्लांफोराव ए भगबान संनानै गेस टेंकिया माने मास मोनसेयानो थाङा लोगोफोर नुबायना मास मोनसे सानसुफुनि मोनानो जायाखै फुंनि सानसुफुनि मोनानो जायाखै हरनिखिनिखौथ' नों बनाव लगाय जायोना हरनिखिनिखौथ' बनाव लगाय जायोना नोङो ओमफ्राय नों माखौ बाजादो गेस बायनानै बिखार जालांसै आङो मिथिबाय नांबो खायजा नांनांगौ गेस बायनानै बिखार जालांसै आङो मिथिबाय संसारखौ माने नोंल' जादो आं जायाखै आंल' जादो नों जायाखै मा संसार जानाय जायोलै संसार इनि संसार साराय घन्टानि इनो ओंखाम ओंख्रियानो संसार फुंनि नोंलाय सानसुफुनि मानो आरजिद' जानोनो आरजियाखैबा फुंनि सानसुफुनि मानोथो बायदो नोंलाय गेसखौलाय कन्टिनिउ गेसावनो नोङा नों गेसखौ मानो बायदो अरदाबाव लगायनांगौरा खानसे मालाबा लगायाखै दालाय हांगारानो गैयाना गैया दंना गैया नायनाय गोरा जालायथिं होननायखाय गोरा नङा आङो सुखुवा हो आरे आं फुंनि सानसुफुनि मोनानि संना होबाय दं सङालासेथ' गुबुनाव बेरायना थाहैयाखैना ओमफ्राय मानसि नङा आरो आङो होननायखायनो आं खाथिखौ मोना नामा
Ya. होननायखायनो बाखाद्रा दं खान्थि मोना नामा आङो खान्थि मोना जिबनाव ट्राक आ मानसि नोंगोना नङा इखौ बुं नोङो ट्राक खरनसो जादों नै आरे जाय मानसिया संना होआखै खावना होआखै इखौ बुंब्रा नोंलाय मानो आंखौनो बुंनो गोनां ओमफ्राय नोंनि हिनजावा जुदि संना होआखै टाइमाव ओमफ्राय 8टा बाजियाव ओंखाम मोनजायाखै नामा ओमफ्राय 1टा बाजियाव मोनजायाखै नामा आरो 6टायावनो जायो सं मोनानिखौलाय मोनानिखौ 6टायाव जानायखायनोथ' मोनानिखौ दिनैनिफ्राय बन्द' संग्रा जादों होमबा तेवबो बन्द' संनायनि नामखौ लाथ्रा आरो नुबाय बा इमान बायदि थांलाय फैलाय मेङो मानसिया मिथिबायना ओमफ्राय आरो इयाव बनाव हाबसोना थाना आं जहाबना थालायनांगौ ओमफ्राय बना आरो दसेनोबा जोङो दसेनोबा गोमोरो बे गेसा मा ओमफ्राय आरो गरमाव मस्थ' गेसा मा गेसाव इयो जाननाल' होनांगौ नुबाय जाननाल' होनायखायनोथ' ओमफ्राय एसा खिथु गैजा जिलांगासिनो ओमफ्राय जाननाल' होनायखौ नों मानो बावनो बायो नोंबोथ' जाननानै होनो हायोना जाननाल' होनायखायनोथ' एसा खिथु गैजा जिलांगासिनो 25 दिनावनो मास मोनसे थाङोबानो नोङो आं बुंदों मा दे बुं दे नों मानो आरजिदो मानो आरजिदो नों इदिसो मानो आरजिदो इदिसो बारजिलाङो हिनजावा संना होगोन नों गेस थरसे लायना होफैनायाव नोंहा माबा मोनसे खथि दं नामा मासाव नुबाय हमजाबाय सिखावयाव हमजाबाय मास थाङाबाबोथ' 20 दिनल' थाङो मिथियो 20 दिनाव गेस टेंकि थरसे 20 दिनल' थाङो मिथिबाय मालायफोरना थारमाने आं आथिं आखाइ सानानै थारमाने गोलैसोना थाबाय मालायफोरना 30 दिन थाङो बबा 40 दिन थाङोनो जोंना 20 दिनल' थाङो मिथिबाय बेसे फाराग होमबा बाब सोरबा इयाव माबाना थाबानो खस्थ' मावसोमना थाबानो आं खालामगोन एबार लोगोफोर इ टेंकि मोनसेया जोब्बाथाय नोंसोरनो लाबोनायखौ खोन्थागोन टेंकियाव डेट लिरना दोनगोन खैदिन थाङो नोंसोरनो प्रुफ खोन्थागोन आङो बे प्रुफ खोन्थानानै माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा ओरैनो होनफ्लांनाय बायदि मोनगोन ना सोरबा डाइलग मारिफ्लालाय दोननानै मिथिबाय जियानो जा आलौ सामब्राम संख्रि आलौ सान्था सारायजों आं गेलेबाय थानो बायो ओमफ्राय बाबाबोथ' संबाय दंना जायाखै ओमफ्राय फुंनि सानसुफुनि जायाखै गेलेबाय थानानै मोनानि मालाय माथो नाम गैयि रखम खानसे सङाबानो दाय जागोन जथानो फैगौ मासाव नोंसोरनो प्रुफ होगोन आङो खैदिन थाङो नायबानो जाबाय आंनि गोसोआ बेसे लेथ्रा नङा आं गेसावनो संगोन आंबो फ्रिदम लागोन खोनायाखै आंनि गोसोआ बेसे लेथ्रा नङा ओमफ्राय थारमाने नोंसोरबो टाइमाव टाइम जाबाय था नोंसोरबोथ' जेनेबा आंनो होफैदो टाइमाव टाइम बाजार बुजार खालामना होफैदो आलु संख्रि होफैदो आंबो टाइमाव टाइम बिहामजोनि आं माबा रुलखौ आं मावगोन रुलखौ मानिगोन आङो बन्द' संनायखौ मानिनायालाय दिनै बाबाया 8टा बाजियाव आइया थाङो स्कुलाव आङो इसोरो थांनायनि थाखाय आं ओंखामखौ जगार होखानांगोन ओमफ्राय आंबोथ' मेङो दा आंनि मेंनायखौथ' रावबो नुवा सिं सादों आइथिं सादों आंखौथ' नुवा थांलाय फैलाय खिन्थु बुहुत खामानि इखौ नुवा ओंखायनो आंबो फ्रिदम लागोन आं गेसावनो संगोन आं एसेबाबोथ' रेहाय मोनदोंना ओमफ्राय बनखौ फाननोसै नामा होमबा मानो फानो इखौबो नांगोन ना गोजां बोथोराव नुबाय ओरैबो खारा खिन्थु मानसिया ओमफ्राय खिन्थु दांनो बायो नामा हो जायसे हिनजाव इसे मिथियो रावबो हौवा मानसि इखौ बुजिखाया बिराद दुखुलै नै होननायखाय होनजानाय जामेलासो हाबा जानाया अरला नुखायो मानसिखौ नोंलाय नोंखौलाय जलस्ति